बिराद दुखु जाबाय आंनि बिखौयो हादों सोरजों फेरेंगाजों थांखादों जों बे दस्राफोराबो बुङाखै बे फेरेंगा साल' बुंदों आरो निखावरि नङामोन नाथाय निखावरि जानांबाय दै बानानि थाखाय बिसोरनो जादों सिसुबारि गामि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थांनाय बोसोरावनो दै बानाजों सिलिंखार खालामजानाय दिनैसिम हा गैजायै सुबुंफोर खुलुमबाय लोगोफोर माने थांनाय बोसोराव बेवहाय 102 नखरफोरा रिलिफ केम्प थादोंमोन बेनिफ्राय माखासे नखरफोरनिया फुल डेमेज जानायफोर दंमोन हा हु खुरखाजोबनाय न'थ' खुरखालांजोबनाय बिसोरो माने बबेयाव थानो थाहैफिननो बिसोरो माने जायगा मोनाखैमोन दा बेवहाय 11टा नखरफोर दङनो बिथांमोना नैबेयावनो नैबेबायदि लुनानै दङ नै बेबायदि थिं माबानानैहाय दा बेफोरनोसै नै बे 11टा नखरनि न'फोर बिसोरो 11टा नखरफोरनि नै सासे आबै बुरै दङ नै माथो ओंखाम संदों ओंख्रै मा ओंख्रै आबै आलु संदों ए नै बेनोसै नै ओंखाम संग्रा न' बेसेबां खस्थ' नै दासिम बेयाव दं माने न' लुखांनो हानायाथ' हाखायाखै माने न' लुखांनोनो हाखौनो मोनाखै जाहैबायना बिसोरो गैखाया बाबु जेबो गैखाया मानसिना मानसिल'खासै बेफोरनोसै साबेसे नोंसिनि न'खराव 6 जन ने 7 जन बाबु नैबे गोलैजों खोथा 7 जन अ बेखिनियावनो थायो नै बिसोर ओमफ्राय मबेथो उन्दुग्रायालाय ए नै बेफोरबायदि उन्दुना दं नै दासिमबो माने बिसोरनि प्रब्लेमा बोसोरसे जाबाय दे बोसोरसे नै माने थांनाय बोसोरनिफ्रायनो दं बिसोरो नै ओरैबो दं हनै जोबोद खस्थ' दा बेवहाय बेबायदि लुनानै थाबाय दा बे बिथांमोनानो नै बिसोरनिनो गासै बे नखरफोर दा खोथाया जाहैबाय मा बिसोरनि थांनाय बोसोरनि जिनाखि प्रब्लेम बे प्रब्लेमा दासिम सल्भ जायाखै होननानै बिथांमोना बुंदों माने बिथांमोना दासिमबो हा मोनाखै थानो थाखाय बिथांमोना बुंनाय बायदिब्ला माने हा होनो नागिरदोंमोन खिन्थु दासिमबो हा होआखै सरकारा माबायदि रेसपन्स होदों जों बेखौहाय नैबे बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनानै लागोन उन्दै उन्दै गथ'फोरबो दङ नै बयबो नै दा नायदो आচ্ছা नोंथांमोननि दा समस्या मा जानानै दं खुलुमबाय जोंनिया दा मथा-मथि सिगां थांनाय बोसोरावहाय टटेलि 102 घरमोन 102 घरावहाय दा फुल डेमेज नङा दा जों 11 घरा दं नोंसिनिथ' थांनाय बोसोरनिफ्रायनो मण्डल सारा जोंखौ बुंलांदों गावनि खुगाजोंनो बुंलांदों बेयाव नोंसोरो थाथ'दो नोंसिनाथ' दा बेयाव थांनानै नोंसिना न'बो लुनानै थाहैनो जेबो चान्सबो गैखाया हाबो गैखाया बेबायदि बुंनानै जोंखौहाय बेयावनो दोनदों मण्डल सारा बिनि गेजेराव जोंबो मानिदों मण्डल सारनि खोथाखौ मानिनायजों लोगोसे गैया जों आसा खालामबाय जोंनो होदों फैसाखौबो होनाया ओरैहाय 95 कुरि होदों जों मोनदों हाउजिं न' डेमेज थांनायनि थाखाय ओमफ्राय जोंनोथ' हा खोन्थादों हायाखौबो जोंनो दिनैहाय खोन्थानानैबो होनो हाया बबेसिमाव थानांगौ बबेयाव मानांगौ जेबो हानि थाखाय जेबो उदिस गैया फैयो मानसि गेदेर गोलावफोरा जेबो प्रुफ गैया आरोना ओमफ्राय दा लुबैनाया मा लुबैनाया जोंनो बिदिनो दा थांनानै थानो थाखाय हाखौ मोनोबा मोजांमोन हाखौ होयोब्ला जोंनो सारमोना फेरेंगा सारमोना अननानै होयोब्ला जोंनो मोजांमोन जों मानसिजों रायलायखादों सोरजों फेरेंगाजों थांखादों जों मादैमोना थांदोंमोन ओमफ्राय फेरेंगाया सप्ताहनि गेजेरावनो मिथिगोन ओमफ्राय माब्ला थाङामोन मा मासमोन देग्लाय ना थांनाय बोसोराव देग्लाय मेसेङाव ओमफ्राय दा सप्तासेनि गेजेरावनो मिथिगोन होनबाय ओमफ्राय दिनैसिमबो गैया आरो हौवाफोरा थांबावबाय ओमफ्राय एवबो गावनो आं मोदोम सादोंनो ओंखारदेरनाखैनो सोर फेरेंगाया ओंखारदेरनाखै ओमफ्राय आरो दानिया उनावहाय थांनो नागिरबावदोंमोन आरो बिदिनो खालामबावगोन नामा होननानै थाङासै आरो जों माखासे रावबो हाबो नागिरना हाबो सिफाया जोङो बन थाबाय थायो मालाबाबो जों दस्रा हा सिफायनो गोसो जाया माने हावरिया गोजाना एखान जों रावबो थांनो गोसो जाया बननो बन इरि रुजुनानै जायो ओमफ्राय दा ओंखायनो जों एसे एनै मोनजाला हागौ सानदोंमोन सार माने जोङो दैयाबो एफा गिदिर बनबो लांजाया माबो लांजाया जों गोजोनथों नोंसिनाथ' थांनाय बोसोराव खुरखादोंना देग्लाय
देग्लायल' नङा थांनाय बोसोरावबो आवगायनिफ्रायबो बै माखायाव गोलैदोंना जोंबो जानोबो खुगासिनो दङ दाबो खुगासिनो आरो फुनाय मादैना खय बिगा थांखो आंना गाथा 5 लिटा ओमफ्राय एसेबो गैखाला गैला सारमोननाय गैया फिसाफोरनाय बै दंनायानो खुरनायानो जोंजोंनो थख्लं थांजोबखादों माने एसेबो गैखालायना गैला नोंथांमोननोहाय हा होनायनि खोथा सोरबा दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन नामा बे दस्राफोराथ' बुङाखै बे फेरेंगा साल' बुंदों आरो ओमफ्राय डिसिनावबो थांखाबाय जों डिसियाबो बुंखादों नोंसिनि थाखाय जों हा होगोन रौमारियाव होनलांदोंमोन डिसिया रौमारियावबो देखायनो हायाखै बिदि आरो मथानि दाबथाम दाब्रै जागासिनो जायगाया दासिमबो जोङो देखायना होनो हायाखै आरो ओमफ्राय दाख्लै लास्ट थांबावबाय जों फाथालमारियाव दङ नोंसिनि हाया होनबाय बेयावबो जोङो देखायना होनो हाया दासिमबो बेबायदि आरो ओमफ्राय जों बेसे जों लिरबाव थानो बेबायदिथ' लिरबाव जोंथ' सब समाय थानो हायाना सुरसुथायनि थाखायथ' जोङो नांगौ जिरायनायनि थाखाय जिरायनायजोंसो जोङो न'खरफोरखौ जों डेभेलप एसेब्लाबो जों खालामलांनो हागोन जुदि देग्लाय न' लुबाय जों आरो खालमासिनो जों सिफायफिननांगौब्ला जोङो जोंनि थाखाय बेसेबां खहा माने जों गरल'सै नालाय गरल' समावहाय नैबे गमानावनो जों थादोंमोन बे माखासे सेंग्राफ्रा बल गेलेनो फोथारखौ जोंनो नांगौ होननायखाय जों एसे साइडआव दोरनानै थाफैदों मण्डल साराबो होनबाय थाथ'दो उनाव मोनसे बेबस्था जागोन बे बेबस्था जागोन होन दाबोथ' गैया जाहैबाय माने जोंना बेबायदिनो दिनैहाय गोदाव सोराव जानानै जों दासिम दङ आरो दा हाखौ आसा खालामनानै दा बिदिनो जोंनि दैदेनगिरि लिडारफ्रा हायाखौ दिनै जागोन गाबोन जागोन जों रायज्लायग्रोनि होननानै बिसोर बुंबाय थायो दा बेनिखायनो माने मोनाब्लाबो माबा मोनसे थाखा फैसा हरनानै माबायोब्ला न'आवहाय बायना लानो हानायनि जों राजि दं आरो ना हाया खाथियाव जि जायगायाव दै लोमा बे जायगायावनो बे जायगाफ्रावहाय 1.5 लाख 2 लाख होनना बुङो अब्ला दा जों 95,000 थाखा मोनदों न' बायलांजानायनि लांजानायनि थाखाय बेजोंथ' जों न' लुनो हाया जों फैसाफोरखौ एसे दोनथ'नो होननानै जेराव मोसौ मोसा बायना लादोंमोन मोननायफ्रा मोसौफ्राबो बेमारजों थैब्रुनलांजोब्बाय नै बेफोरबायदि अबस्था आरो दा बेनिखायनो जोङो आसा खालामबाय थादों हाखौ होआब्लाबो एसे थाखा फैसाफोर होयोब्लाबो माने जों बेजोंनो दस्राफ्रावहाय बायनानै जेन' लाहैनो हायो फिसाफोरखौ बिसौफोरखौ जेन' दिखांलांनो फोरोंलांनो जोंहा जायगा नांथारगौ आरो दा बिनि थाखाय जों आसा खालामदोंमोन हामबायसै स' लोगोफोर जायफोरनि गोसोआव अननाय दं बिसोरनिखौ अनखांनो गोसो जायो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे नांगौ बायदि मानसिनाव बे भिडिअआ सौहैयो आरो गोसारनो बेखिनियावनो आङो बे भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर आरो उननि भिडिअआव लोगो मोनबावगोन